खन्थाइनि मुं मिथिंगानि सोरांजों आबारिया गेलेयो। खन्थाइखौ दैथायहरदों मुस्रिमा सोरजिला औवारी, धेमाजि सानजारि नोगोर, एस.बि. बड' हाइ स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार। खन्थाइखौ आवरायदों आं लखेन दैमारि, धेमाजि मिडल जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। मिथिंगानि सोरांजों आबारिया गेलेयो। दुफां बोथोरनि रानस्राव रानस्राव मिथिंगाया गोथांखौ गोमा जाथ'नानै लांथिया जादोंब्लाबो नोंहासो दंजायो मिथिंगानि असे सोरजि, बुहुम बिखाखौ आखाइ मुथिजों सोमखोर होनो। समनि इसारायाव ज्रय सिरिगोन दाउमा दाउसानि बासायाबो बेयावनो रुंगुगोन। देलायनायनि थालिमजों होंगो दोंगो हान्थिगोन, जिउनि आंगो थिलिखौ ग्रोम ग्रोमै रायदावहरगोन। बोथोरा बैसोखौ लानानै मिथिंगानि थावख्रि लुयोब्ला, बोथोरा बैसोखौ लानानै मिथिंगानि थावख्रि लुयोब्ला बारदै सिख्लाया उदाङै रादाब बिलाइगोन। फोरबोनि खबामाव दुंलोब दुंलोब गोसोखौ एकथुहरोब्ला बे समाव आबारिया जिउ जुलिनि रादायाव इन्जुर खेवलु खेवलु आख' फाख' जायो। बेखौनो नुनानै मिथिंगा रानिनि लोगोरि थाइगिर बिबाराबो मिनिखोरोयो जानांगौ बिलाइ गेजेरनिफ्राय। ददेरे फांदां आबारिनि लाजिगुसु मोखाङा ग्लेब ग्लेब दुब्लियाव सोमहाब मुजिहाबो। सावनि जिउनां दुब्लिया हायना सारफावो, बेखायनो सनाथि फोथाराबो हांखुर जायो गोरबोसे मिजिंजों आबारिखौ लोगो हमनायनि। थेंक इउ आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।